खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै बिटिआरआव दावबायफैगोन दिनैनि सानाव बिटिआरनि थागिबिफोरा गोबां बिथांखिफोर मोननो थांगासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा क'क्राझार जिल्ला गसाइगावआव थानाय बलामगुरिनि आइटिआइआव नुजाथिफैगोन मडेल आइटिआइ बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनगोन गिबि मन्थ्रि बिथाङा बेनि उनाव चिरां जिल्लायाव गोबां बिथांखिफोरखौ बेखेवगोन आसाम माला रड बासुगावनि फ्लाइअभार खुख्लुंनि दालां जाय जाखाबाय बेफोरखौ बेखेवनायनि हाबाखौ मावगोन गिबि मन्थ्रि बिथाङा आसाम माला बिथांखिनि गेजेरजों लामा सामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायनि अनगायैबो चिरां जिल्ला स्टेडियामखौ साबसिन खालामनायनि खामानिखौ मावनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनगोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा जायनाखि दिनैनि सानाव गिबि मन्थ्रि बिथाङा क'क्राझाराव दावबायफैगोन बेयाव 25निफ्राय 30 रोजा सुबुंफोरा थुबुर जानानै गिबि मन्थ्रि बिथांखौ बरायगोन आरो चिरां जिल्लायाव 30निफ्राय 40 रोजा सुबुंफोरा ज' जानानै गिबि मन्थ्रि बिथांखौ बरायगोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा लोगोसे रायजो राजाफोरखौ फैनानै मदद होफैनो थाखायबो खावलायहरदों प्रमद बर' बिथाङा जायनाखि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ होखारनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव धर्ना होनाय हाबाफारि सोलिगासिनो दं मैयानि सानावबो गोख्रोङै धर्ना होनाय हाबाफारि लादोंमोन नाथाय प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि सायाव दासिमबो जेबो राहा लानाय जायाखै बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंदि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि सोमोन्दै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा रायजो बेंगिरि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथांमोनहाबो मिथिखायो बेनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नाक एसेसमेन्ट जानो थांगासिनो दं जाय इउनिभार्सिटिनि थाखाय जोबोद गोनां बेनिखायनो एबसुनि बे धर्नाखौ दोनथ'नो थाखाय बुंनाय जादों आरो बिथांमोनहाबो धर्ना होनायखौ दोनथ'नो थाखाय गनायदों उननि समाव नाक एसेसमेन्ट जोबखांनायनि उनाव गिबि मन्थ्रिजों फिन सावरायगोन आरो जेंनाखौ सुस्रांगोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि हाग्रा बिफानाव जाख्ल'नाय जादों नामा बिटिसिनि हाग्रा बिफाननिफ्राय बावैसो सान सिगां मोनसे फोसावनाय जादोंमोन दि बिटिसिनि हाग्रा बिफानाव थांनाय 1 आगस्ट 2017 मायथाइसिमाव जाय केजुएल वर्कारफोरा 10 बोसोरनि बारा खामानि मावबोबाय बिथांमोननो फिक्स्ड दानबान्था होनाय जासिगोन होननानै फोसावनाय जादोंमोन बिथांमोननो फिक्स दान बान्था महरै 15,900 रांजों लोगोसे डिए आरो माखासे एलावेन्स होनाय जागोन होननानै फोसावनाय जादोंमोन गासै 831 पस्ट दंमोन नाथाय 831 पस्टनि मादाव 600नि बारा पस्टआवनो जाख्ल'नाय जादों होननानै अजद होदों नियम फालियालासे NGOनि सुबुंफोरनो एपइन्टमेन्ट होनाय जादों होननानै अजद थिखांदों आरो बेयाव माखासे DFOनि आखाइ दं होननानैबो अजद थिखांदों जाख्ल'नायनि सायाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामनायाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो बुंथिदों दि बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन आरो जायफोर नियम बायदियै एपइन्टमेन्ट लायाखै बेनि सायाव राहा लानाय जागोन होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा आयेना बयनिबो थाखाय समान बे खोथाखौ जों खोनानो मोनबोदों आरो बाथ्राया सैथोबो नाथाय माखासे आखाइ गोलाव सुबुंफोरनि थाखाय आयेना समान नङा जायनि जाहोनाव सिएम भिजिलेन्सजों दायनिगिरि फोसावजाखानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहआ उदाङै गिदिंथिंगासिनो दङ प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि बिबाननिफ्राय होखारनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाब दाब जायगाफोराव गोलाव समनिफ्रायनो धर्ना होनाय हाबाफारि लाबोगासिनो दं नाथाय दिनैसिमबो जेबो खालामनो हायाखै प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ मैयानि सानावबो एबसुनि बानजायनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लांगोनायाव गोख्रोङै धर्ना होनाय हाबाफारि लादोंमोन आरो बिथांमोननि दाबिखौ खोनासङाब्ला एबसुआ दिसपुरनि राजभवनखौ बेंखनगोन राजा लामा जथेगोन आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ जोबनो गैयै समनि थाखाय बन्द खालामनो गोनां जागोन होननानैबो फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा फोरमायथिबावदों दि प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ एरेस्ट खालामनो थाखाय गिबि मन्थ्रि बिथांजोंबो सावरायदोंमोन बिथाङाबो खोथा होदोंमोन नाथाय माब्ला एरेस्ट खालामगोन होननानै सोंथि खालामो दिपेन बर' बिथाङा जायनाखि दिनैनि समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा क'क्राझाराव दावबायफैगोन बेनिखायनो एबसुनि हान्जाया प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ थाबैनो एरेस्ट खालामनो थाखाय दाबि खालामगोन होननानैबो बुंथियो जायनाखि प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ 4.5 बोसोर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिबानखौ सामलायनायावनो गोबां जेंना जेरै सम बायदियाव फरायसाफोरनि रिजाल्टखौ होआखै जायनि जाहोनाव फरायसाफोरा गुबुनाव मुं थिसननो हायाखै बेनि अनगायैबो गोबां फरायसाफोरानो फेल जानो गोनां जादों बेनिखायनो भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि
रिचार्डखौ फर्मेल रिटायारमेन्ट होनो हाया बेनिखायनो बिथांनि बिबाना जोबनायनि सानसे सिगांबाबो बिथांखौ एरेस्ट खालामनो नांगोन होननानै बुंथियो दिपेन बर'आ नाथाय भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ नायबिजिरनो थाखाय जि साथाम सोद्रोमानि इनकुवेरि कमिटि दानानै होनाय जादोंमोन बिथांमोनहा नायबिजिरनायनि सोमोन्दै दिनैसिमबो रायजो राजाफोरनो फोसावनानै होनो हायाखै कमिटिया भाइस चेन्सेलरखौ रैखा खालामनायनिसो खामानि मावदों नामा होननानैबो खुद्रियो दिपेन बर' बिथाङा रायजोआव हमजादों फिन सोरखारि मावख'गिरि बे खेबाव बिटिआरनि गसाइगाव हमजादों रां जाख्लग्रा मावख'गिरि गसाइगावनि रेभिनिउ सार्कलनि मण्डल इमानुएल हकखौ हमदों गिबियाव मुहुरि आहमेद आली खान्डाकारखौ सिएम भिजिलेन्सआ रां लाफुबाय थानाय समावनो हमदोंमोन बेनि उनाव आहमेद आली खान्डाकारनाव सोंनाय फिननाय लानानै गसाइगाव रेभिनिउ सार्कलनि मण्डल इनामुल हकखौ हमदों सोंनाय फिननायाव मोननाय बायदिब्ला मुहुरि आहमेद आली खान्डाकारा मण्डल इमानुएल हकनि जानानै रां लादोंमोन नाथाय रां लानायनि दायाव सानैखौबो हमदों सिएम भिजिलेन्सनि हान्जाया आरो रां जाख्ल'नायनि सायाव बिसोर सानैनाव सेबनाया जागासिनो दं होननानै मिथिहोदों सिएम भिजिलेन्सनि इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहाया सानफ्रोमबो गिथावनानिफ्राय गिथावनासिन महर लालांनो हमदों दासिम गासै 1,900नि गोबां सुबुंफ्रा थैनो गोनां जाबाय बेनि मादाव इजराइलाव 1,000नि गोबां आरो पेलेस्टाइननिफ्राय 900नि गोबाङा जिउ खोमानो गोनां जाबाय बेनि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो हाराहास्ति खालामजानो गोनां जादों इजराइलनि गोबां सुबुंफोरखौ हामास उदखारि हान्जाया गावसोरनि आखायाव लानानै थांदों आरो बे दावहाया वर्ल्ड वार अदेबानि बुहुमनि दावहा जानायनि आसा दङ गोबां उदखारि हान्जाफोर जेरै हिजबुल्लाह उदखारि हान्जा तालिबान उदखारि हान्जा आरो गोबां उदखारि हान्जाफोरानो हामास उदखारि हान्जाखौ मदद होनायखौ नुनो मोननाय जादों गुबुन फारसेथिं फ्रान्स जार्मानी इउके इटली आरो आमेरिका बायदि हादरफोरा इजराइलजों गसंफानो थाखाय थागथियारि जादों गुबुन फारसेथिं जोंनि भारतनिनो माखासे फरायसाफोरा हामास उदखारि हान्जाखौ मदद होनानै ओंखारबोदों भारतनि आलिगढ़ इउनिभार्सिटिनि माखासे फरायसाफोरा हामास उदखारि हान्जाखौ मदद होनानै धोरोमनि स्लगान होनायखौ नुनो मोननाय जादों जायखौ लानानै पुलिसआ साब्रैनि हेंथायै एफआइआरबो होबाय आरो साब्रैजों मदद होफानाय माखासे फरायसाफोरखौबो नागिरनायनि हाबाखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों जम्मु एन्ड काश्मीराव सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों जम्मु एन्ड काश्मीरनि सफियाननि आलसिपरा ओनसोलाव लास्कारि ताइबानि सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों मोनसे इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै जम्मु एन्ड काश्मीर पुलिस आरो सिकिउरिटि फर्सनि मोनसे हान्जाया आलसिपरा ओनसोलाव अपारेशन खालामदोंमोन बेयावनो गोलाव सम गावलायलायनायनि उनाव लास्कार-इ ताइबानि सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों गावथारजानाय सानै लास्कार-इ ताइबानि उदखारिफोरनि मुङा जाहैबाय मरिफात मकबुल आरो जाजिम फारुक बे सानै उदखारिफोरा सिगांनि समावबो गोबां सरासनस्रा सुबुंफोरखौ गावथारनायजों सोमोन्दो दंमोन बेनि अनगायैबो काश्मीरी पण्डित सन्जय शर्माखौ गावथारनायावबो बिसोर सानैनिनो आखाइ दंमोन जायनि थाखाय सिकिउरिटि फर्स आरो इन्टेलिजेन्स बिफाना बिसोर सानै उदखारिफोरखौ नागिरनायनि हाबाखौ मावगासिनो दंमोन दा गोलाव सम अपारेशन खालामनायनि उनाव आरो गोलाव सम गावलायलायनायनि उनाव बिसोर सानै उदखारिफोरखौ गावथारनो हाबाय चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों मटरसाइकेल बा स्कुटि बायनो मिजिंथिनाय बिथांमोननि थाखाय फुजानि स्पेशल अफार फोसावदों मेगालन मेला खुंनो आखायाव लादों बागुरुम्बा टिभिएस श'रुमा नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटि बायोबा खम रां होग्रोनानैनो मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटियाव फुल टेंकि थावजों लोगोसे गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन आरोबाव मोनसे खोथाखौ नोंथांनो मिथिहोनाया गाहाम नोंथाङा जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ बागुरुम्बा टिभिएस श'रुमावबो सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन अब्ला नोंथाङा बांद्राय सानबाय थानो नांला गोख्रैनो बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमनिफ्राय गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'सिम लानानै फैनो हागोन नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 7006132259 नङाबा 8638131734 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों